बर' फरायसा आफादा मोनसे बैसोगोरा आफाद। एनिथिं एम जे बिथांखौ बुंदों, बिथाङा बबेनि जों बेखौ मिथिया। दुलाराय बर' फरायसा आफादनि गावबो सासे सुबुं होननानै बुंना लादों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा मोजाङै बुजिनांगोन, मोजाङै स्टाडि खालामनांगोन। गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि जाय खौरां बिजों नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोनखौ मागो दमासिनि जे गाहाम हामलायथि बेखौ जासिहरनाय जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि डेलिगेट कनभेनसनजों सोमोन्दो लाखिनानै जे ड्राग्सनि बागै जे एवारनेस मोनसे बेखौ लानानै हान्जा सुरनाय जादोंमोन। दा बै हान्जा सुरनायावनो हान्जा सुरनायखौ इस्ट क'क्राझारनि मानव गेदेर MLA सार लरेन्स इस्लारि बिथाङा बेखेवनानै होदोंमोन आरो बे हान्जा सुरनाया जोबोद मोजाङै जादोंमोन। आरो बेनि उनाव नाथाय सासे जायनोखि बर'नि जाय इउटुबार एनिथिं एम जे होननानै जोङो खोनानो मोन्दों जे बिथाङा बै एवारनेस हान्जा सुरनाय बेखौ लानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खामानि मावनाय बेखौ बिथाङा इनसाल्ट खालामनाय बे रावखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेवहाय जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो बुंनो लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव गोरलै बैसोनि नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बैसोगोरा आफाद। बै आफाद हिसाबै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जों साफा साफा मावथि हिसाबै जे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि गेजेराव मोनसे रिनायसेन्स लाबोनो थाखाय, हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां लाबोनो थाखाय, गुबुन हारिफोरा जेरैबायदि जौगालांदों बैफोरबायदि जौगानांगौनि थाखाय जोंहा मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांगौ होनदों। नाथाय जों नुनो मोन्दों आथिखालाव गुबुन हारिफोराव जेरैबायदि मोनसे जे लाइमोनफोरा ड्राग्स बा जौ जुवाजों गफबनाय बे थासारिखौ नुनो मोन्दों। एखे रोखोमै जोंनि बर' हारिनि गेजेराव जि बर'नि जे लाइमोनफोर बिथांमोनखौबो जोङो नुनो मोन्दों। दा बिनि थाखायनो जे जोंनि बर' हारिनि जे लाइमोन बिथांमोनखौ जोङो ड्राग्स जौ जुवा बा गाज्रि हाबानिफ्राय बोरैहाय जोङो बिथांमोनखौ मोजां लामा फारसे लाबोनो हागोन, दा बेखौ सांग्रांथि होनाय बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हान्जा सुरनायखौ लाफादोंमोन। नाथाय बे हान्जा सुरनाय जे थाबायनानै हान्जा सुरनाय, जे थाबायनानै हान्जा सुरनायजों ड्राग्स जौ जुवाखौ बन्द' खालामनो हागोन नामा, बा लाइमोन बिथांमोनखौ बिनिफ्राय ड्राग्स जौ जुवानिफ्राय गोजानाव लाखिनो हागोन नामा, बे बाथ्राखौ लानानै एनिथिं एम जे बिथाङा गाज्रि रावजों एबसुखौ इनसाल्ट खालामनाय बे बाथ्राया बेरखांदों। बेखौ जों साफ्रोमबो रोखा। नाथाय जों एनिथिं एम जे बिथांखौ बुंदों, बिथाङा बबेनि जों बेखौ मिथिया। नाथाय बिथाङा बुजिनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गावबो सासे सुबुं होननानै बुंना लादों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा मोजाङै बुजिनांगोन, मोजाङै स्टाडि खालामनांगोन। जे दुलाराय बर' फरायसा आफादा खालि थाबायनानैल' एवारनेसखौ लाबोनो नाजायाखै, थाबायदों। जाय समाव जायबायदि थासारियाव जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों। एखनब्ला गामि गामि थांनानै एवारनेस खालामदों, एखनब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोरा ड्राग एडिक्टेड जाबाय दा बिथांमोनखौ लानानै जोङो जे माखासे बिथांमोनखौ बोरैहाय जों मोजां फारसे लाबोनो हागोन बेनिबो जोङो सावरायलायनाय आरो गोबां जे ड्राग्स एडिक्टेड जाय सुबुंफोर रिहाबिलिटेसनाव दङ जे बिथांमोनजोंबो जोङो रायज्लायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जों गोबां खामानि मावदों। नाथाय एनिथिं एम जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों लाइमोनफोरखौ जे सांग्रां खालामनो थाखाय बा लाइमोनफोरखौ मोनसे थार लामाजों लाबोनो थाखाय बेखौ मोजाङै बुजिया हसिया खालि थाबायनायनि गेजेरजों ड्राग्स जौ जुवाया बन्द' जागोन नामा बेखौ बुंनाया बिथांनिया गोरोन्थि जादों। जे जोङो हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, लाइमोनफोरखौ मोजां लामा फारसे लाबोनांगौनि थाखाय जे गुबुन गुबुन हाबा मावनायफोरनि गेजेराव जे ड्राग्सनि एवारनेस हिसाबै जे थाबायनाय बा हान्जा सुरनाय बेबो मोनसे जोंनि हाबाफारिमोन। दा बेखौ लानानै बिथाङा गोथौयै बुजिया हुसिया जानला मानला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जों बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिनिफ्रायबो खावलायहरदों बिथांखौ। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and
peace development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.